रायमोना माहारियारि हाग्रामाया बर'नि रांखान्थियारि सिनस्रि जाबोगासिनो दङ। नाथाय गोबां राजखान्थि दोलोफ्रा UPPL सोरखारखौ लाजि फोनांनो थाखाय गोबां मानसिफोरखौ हाग्रा दाननानै फोजोबस्रांनो थुलुंगा होदों होननानै फोरमायदों रनजित बसुमतारिया। थांनाय 11 मार्च अक्ट'आव हाग्रा बिफाननि संरैखा हान्जा आरो माखासे गामियारिफोरनि गेजेराव जानाय दानज्लायनाय जाथायनि सायाव बे हाग्रा बिफाननिनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुङो दि हाग्रा फोजोबस्रांनायाव लोब्बा थानाय हमजानाय सुबुंफोरखौ रेहाय होनाय जानाय नङा होननानै। नाथाय अक्सिगुरि गामिनि थागिबिफ्रा अजद दैखांनानै गोख्रों दाबि खालामदों दि अनन्त बसुमतारिखौ नंखाय दायाव फान्दायनानै गाज्रि रोखोमै हाग्रा बिफाननि संरैखा हान्जाया बुग्लिदों होननानै। साननो गोनां बाथ्राया बेसोदि रायमोना माहारियारि हाग्रामाखौ फोजोबस्रांनो सोर राजखान्थि हान्जाया सरासनस्रा सुबुंखौ थुलुंगा होदों आरो थारैनो अनन्त बसुमतारिया दायनिगिरि नङाब्ला मानोथो हाग्रा बिफानजों फोनांजाब गावसुंथा हान्जानि सोद्रोमाफोरा जोखोम जाखो आरो संरैखा हान्जाया अनन्त बसुमतारिनि सायाव नंखाय फाव फान्दायदोंब्ला बिनि न्याय बिसारखौ सोर होगोन? किन्तु रायमना नेशनेल पार्कआ बर'नि इक'नमिनि मोनसे बेकबन जानानै फैगासिनो दङ आरो बर' हारिया थांनानै थागोन बे हालामनि मिथिंगाखौ जों फोथांना लाखिनो हायोब्लासो। आरो बे थांखिजोंनो जोंनि सरकारा रायमना रिजार्भ एरियाखौ नेशनेल पार्क हिसाबै जोङो दिनै थांनाय बोसोरसेयावहाय जों डिक्लेयार खालामनो हादों बा जों बेखौ मोननो हादों। आरो बेखौ रैखाथि होनायनि थाखाय जोंनि फरेस्ट बिफाननि साफ्रोमबो साख्रियाल बिथांमोना बा जोंनि सोद्रोमाफोरा गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावगासिनो दङ आरो बेवहाय माखासे NGOनि जोंनि सोद्रोमाफोर दङ जायखौ जोङो बाख्नायनांगोन। दानिया बाथ्राया जादों पलिटिकेलि माखासे इनस्टिगेट खालामनानै बे हाग्राखौ धंस खालामनायनि बिथिंजों गोबां राजखान्थिगिरिफ्रा आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंनो नागिराखै, प्रयजन जायोबा समाव बुङो बे प्रमद बर'नि हाग्रा नङा, हा नङा, बेयो जोंनिसो होननानै मोनसेल' पलिटिकेल हान्जा नङा दे, गोबां पलिटिकेल हान्जाया बुंनानै जोंनि एगेन्स्टै बा UPPL सरकारनि एगेन्स्टै इनस्टिगेट खालामनानै हाग्रा दाननायनि थाखाय मानसिफोरखौ थुलुंगाबोगासिनो दङ। थामहिनबा जोंनि हारिखौ डिस्ट्रय खालामनो थाखाय माखासे फलानफ्रा राजखान्थिनि फलानफ्रा नाजादों। बेनि थाखाय आं रायजो राजाखौ सांग्रां जानायनि थाखाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायबाय। बाथ्राया जादों जाय दायनिगिरि बे साजा मोनखागोन, जों बेखौ निमाहा होआ। आरो नेशनेल पार्कनि सिङावहाय माबायदि एक्सन लानो हायो बेखौ जों साफ्रोमबो मिथिगौ आरो नोंथांमोना जोंनिख्रुइ बांसिन मिथिगौ। बेखायनो आं बुंदों दाखालिनि घटनाजों जाय 10 सा मानसिया इनभल्भ जानानै दङ, बे 10 सानि सायाव जोङो गिदिर केस जाबसिननानै होबाय, बिसोरखौ जों निमाहा होनाय जानाय नङा। संरैखानि खेथ्रआव माबायदि सानदों? संरैखानि खेथ्रआवथ' जोङो दा फ्राय केम्पखौनो लुगासिनो दङ। बेवहाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा थासिगोन आरो थानानै बेखौ रैखाथि होनाया जोंनि दायथ'खौ जों मावगासिनो दङ। आरो दिनै नोंथांमोना थांनानै नायोबा नुगोन मै, दाउराइ, अमा बायदिसिनाफ्रा बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ, गामि सिन्थाय फैलागासिनो दङ। थारमाने जिब जुनार बिफां लाइफाङा सेफ होननानै गावसोरखौ हमनो हानायनि थाखाय दिनै फैदों। खिन्थु माखासे उदखारि सिखारिफ्रा बा फलानफ्रा बेनि खाबुखौ लाखागोन। बेनि थाखाय जोङो जिखुनु बिनिमयआव जिखुनु बेसेनाव जोङो संरैखा होनायनि थाखाय थियारि।